भाषा गौरब बान्था मोननाय बेयो मोनसे आसाम सरकारनि हाबाफारिमोन बिसोरनि मोनसे आसनिमोन दा बेवहाय गोबां जोंनि बर' रावजों जाय थुनलाइ सोरजिगिरि बे सोरजिसुला बेक्तिफोरखौबो जायफोरा गांथाम बिजाब खमावनो लिरनानै सेबखांबाय दा बिथांमोनखौनो माने गासिबो समान नोजोर होनानै बेवहाय बांद्राय साबसिन बे हामो बे हामा होनलायनानै सायख'खायाखै दा बे हिसाबै आंबो बै समाव गांथाम बिजाबखौ सेबखांगनो हाबायमोन दा बे हिसाबै आङो गावखौनो मोनसे गोग्गानाय मोन्दों जे थुनलाइनि गोहोआ मोनसे गोजौ थाखोसिम जोंखौ दैबायनानै लांनो हानाय गोहोबो मोनो बेखिनिखौ आं आसाम सरकारनि फारसेबो साबायखर होयो आरो बेखिनियाव गोबां सहाय होदों जोंनि बर' थुनलाइ आफादा ओंखायनो बर' थुनलाइ आफादनिसिम आङो बेखिनिखौ आंनि गोजोननायखौ लानानै साबायखर बावहरो। जोंनि सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादखौ जोबोद साबायखर होगोन मानोना बिथांमोननि अननाय हास्थायनायाव आं नुजाफैनो मोननानै गावखौनो गोजोननाय मोनदों मानोना जों जाबाय माने थुनलाइ सिबिनायजों लोगोसे लिरनाय हुदाया जोंहा दंखायो आरो दिनैनि बे आयदाया जोबोद मोजां जे सुंद' सल'नि आयदा जिहेथु आं गाव सुंद' सल' लिरजेननानैनो लिरगिरि महरै आवगायबोनाय जे 1977 मायथाइयाव आं जेब्ला उदालगुरि जौसिन फरायसालियाव फरायगासिनो दंमोन अब्ला 8 थाखोआव फरायनाय समावनो आङो गांसे दोंसे सुंद' सल' लिरदोंमोन जे गोरोन्थिनि फिथाइ होननानै बै सुंद' सल'आ हारसा रावजों ओंखारनाय सफान बेवहाय बर'नि आयदा दंमोन बेवहायनो आं गिबि बेखौ फोसावजेन होनाय जादों बेनिफ्रायनो आङो फैबाय बेवहाय जे 1986 मायथाइयावनो फैदों आङो गरामारियाव फोरोंगिरि हिसाबै आं बेवहाय जयेन लाफैबाय बेनिफ्रायनो फ्राय आंनि लिरनाया लासैनो आरो बांसिन दावगालांबाय थादों सिगाङावबो लिरखायोमोनब्लाबो जे जों 1920 मायथाइयाव सारिदुवाराव सनितपुर हादाबसा बर' लिरगिरि आफाद होननानै मोनसे आफाद दादोंमोन जोंनि थांखिया जे सुंद' सल' लिरनानै फोसावनाय बिनि थाखाय जोङो 2001आव जोङो गिबि जोंनि जखायथाम दोंसे सुंद' सल' बिजाबखौ फोसावजेनदोंमोन बेवहाय आं सुजुगिरिमोन आरो बिनि नेक्स्ट बोसोरावनो 2002 मायथाइयाव आरोबाव खाथाख'से सल' होननाय गांसे सुंद' सल' बिजाब जोङो आरोबाव फोसावलायबाय आरो बिनि नेक्स्ट थामथि बोसोराव मा खालामबावबाय जोङो जे गांसे सुंद' सल' बिजाब गोसोआव गैला नामा नै दा जे जोबथारनायाव जोङो मैरा थिखिनाय 2004आव मैरा थिखिनाय दिहुनदोंमोन गांसेयाव जों सल' बिदांमोनदां सल' बिदां जानांगौ बेबायदिनो गांब्रै जोङो सल' बिदां जोङो बिदिनो दिहुननानै माबाबाय फोसावबोबाय आरो दासिम आंनि लिरनायाथ' दावगालांगासिनो दं जे खन्थाइ लिरबाबो आं खन्थाइ बिजाबखौ आं दासिम फोसावथ'वाखै आंनि गिबि रायथाइ बिदां हिसाबै आं जे हाग्रानि मैगं आरो बेनि गोनांथि होननाय मुलियारि मैगंनि बिजाब आं दिहुनदोंमोन बे 2000 मायथाइयावनो बेबो बेनिफ्राय आङो सा सानजायारि सुबुं फोरबो होननाय गांसे बिजाब जाय बिजाबा दा इउनिभार्सिटि लेभेलाव जे डिग्री माखासे माबायाव मेजर कर्स फार्स्ट कर्सआव सोलिगासिनो दं डिब्रुगड़ इउनिभार्सिटि आरो गुवाहाटि इउनिभार्सिटियाव आरो बिनि अनगायै आंहा दासिम सुंद' सल' बिजाबा गांथाम जाबाय गिबिया धेकियाजुलियाव जेब्ला सेन्ट्रेल बर' साहित्य सभा जादोंमोन बेवहाय आंनिफ्राय बिहामजो हाइब्रिद मुंनि गांसे सुंद' सल' बिजाब ओंखारलांदों बेनिफ्राय गुवाहाटीनि किताब समलया गांसे सुंद' सल' बिजाब दिहुनदों भाइरास होननाय आरो बिनिफ्राय नैबे आं जाय रांसार बान्था मोनदों बर' थुनलाइ आफादनिफ्राय देग्लाय 25-26 बे मायथाइयाव जे बिजनियाव जानाय बै जथुम्मायाव जे बे बिब' गोदै बे आंनि थामथि सुंद' सल' बिजाब बिनि अनगायै आरोबाव आंहा माखासे राव सोलायनाय बिजाबफोर दं गासै दासिमहालागै आंनि बिजाबा गांजिसे जाहैबाय गांजिसे राव सोलायनायजों
दासिमहालागै आं दा आवगायलांगासिनो दं, लिरगासिनो दं। इयुनाव खाबु मोनबा आं बेखौ फोसावलांगोन।